हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ' लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ'नि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो एनएसपिनि पेमेन्ट प्रसेसिंनि सोमोन्दै खोन्थागोन। जायफोर फरायसाफोरा थांनाय 2019 आरो 20 सेसननि फ्रेश आरो रिनिउएल स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमोन, जोंनि आसामनि एसटि स्कलारशिपखौ, बिथांमोननि पेमेन्टआ पाब्लिक फाइनेन्स मेनेजमेन्ट सिस्टेमाव प्रसेसिं जानानै दं। बेखौ माब्ला हाबगोन, सोरनिया टकेन नाम्बार जेनेरेट जाखो आरो सोरनिया टकेन नाम्बार जेनेरेट जायाखै, आं नोंथांमोननो खोन्थागोन। आरो माब्ला टकेन नाम्बार जेनेरेट जागोन, नोंथांनि स्कलारशिपआ माला हाबगोन, बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थालांगोन। आं सिगांनो बिनि सायाव मोनसे भिडिअ खालामखाबायमोन। गोबाङानो कनफिउज जादों, बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअखौ खालामफिननांगौ जादों। सोरनिया टकेन नाम्बार जेनेरेट जागोन आरो माबायदि टकेन नाम्बार जेनेरेट जागोन। जुदि नोंथंनाव टकेन नाम्बार जेनेरेट जायाखैबा नोंथाङा हाबनाय नङा। जाहाथे नोंथाङा कनफिउज जाया, जेरै दाउआ जोनोम जाग्राना दाउदैया जोनोम जाग्रा, बेफोरबायदि कनफिउज जानाय बायदि, आरो जाहाथे नोंथांमोनाबो बे भिडिअ'आव कनफिउज जाबावा, बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायलांबाय था आरो नोंथांमोना बुजिनो नाजाबानो जाबाय। आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप खोन्थालांनि। गिबियाव नोंथांमोनहा नोंथांनि एनएसपिनि स्कलारशिपआ प्रसेसिं जानानै दं ना रिजेक्ट जानानै दं, नोंथांमोना बे वेबसाइटआव नायग्रोनांगोन। नोंथांमोना बे वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन, नङाबा नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नाय PFMS होनानै, अब्लानो बे फार्स्ट फैनाय वेबसाइटनि लिंकआनो PFMSनि अफिसियेल वेबसाइट जागोन। नोंथांमोना बेयाव नोंथांनि एनएसपिनि स्कलारशिपआ आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सि जानानै दंना पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि जानानै दं, नोंथांमोना बेखौ गिबियाव चेक खालामग्रोनांगोन। बिनि उनाव नोंथांनिया टकेन नाम्बारा जेनेरेट जागोन ना जायाखै, आं दा नोंथांमोननो खोन्थागोन बोरै टकेन नाम्बारा जेनेरेट जागोन आरो बेखौ बोरै नायो आं नोंथांमोननो खोन्थालांगोन। गिबियाव नोंथांमोना नोंथांनि पेमेन्टआ आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सि जानानै दंना, नोंथांनि पेमेन्टआ पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि जानानै दं, नोंथांमोना बेखौ नायग्रोनांगोन। बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव फैखांनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुदों ने, बेयाव एनएसपि ट्रेड एनएसपि पेमेन्टआव नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि लडिं जागोन। लडिं जानायनि उनाव नोंथांमोना बेयाव मोननै टाइपनिजों नायनो हागोन। नोंथाङा जुदि बेंक एकाउन्टजों नायनोबा नोंथाङा बेंक एकाउन्टजोंबो नायनो हागोन। नोंथाङा एप्लाइ खालामनायाव जाय एकाउन्ट नाम्बारखौ होदोंमोन नोंथांनि, बेजोंबो नायनो हागोन। बेयाव नोंथाङा मा बेंक, नोंथांनि बेंकखौ नोंथाङा बेयाव टाइप खालामनानै होनांगोन। 5 लिटार मोनथामखौ टाइप खालामबानो बेयाव फैखागोन। जेन'बा स्टेट बेंकनि बा SBI बेफोरबायदि होबानो बेयाव अट'मेटिक फैखागोन। नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ होदो। जुदि नोंथाङा एकाउन्ट नाम्बारखौ गोसोआव गैयाबा, नोंथांनि जुदि एनएसपिनि एप्लिकेसन आइडिजोंबो नोंथाङा नायनो हागोन। जुदि गोसोआव गैयाबा नोंथाङा एकाउन्ट नाम्बारजोंबो नायनो हागोन। आं बेयाव नोंथांमोननि एनएसपिनि एप्लिकेसन आइडिजों नायनानै देखायगोन। बेयाव एबा एकाउन्ट नाम्बारखौ अबेखौ होग्रोदो, आं बेयाव होनानै देखायगोन। बेयाव आं एनएसपिनि एप्लिकेसन आइडिखौ होबाय। बिनि उनाव नोंथाङा बेयाव जा केपचार नुदों, बे केपचारखौ बेयाव एके होदो। बिनि उनाव नोंथांमोना बेयाव सार्च नुदों, बे सार्च बटनाव नोंथांमोना क्लिक खालामना होदो। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि लडिं जागोन। लडिं जानायनि उनाव नोंथाङा गाहायाव नोंथांनि गासिबो डिटेल्सआ फैगोन। सार्चआव होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नोंथांनि डिटेल्सखौ नुजोबगोन। बिनि उनाव नोंथांमोना ओरै साइडआव लांनानै नायनो हागोन नोंथांनि पेमेन्टआ बेसेबां प्रसेस जानानै दं। बेयाव नोंथांमोना नुदों ने आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्ट, बेयाव नोंथांमोना नुदों नोंथांनि पेमेन्टआ दा 40,300 प्रसेसिं जानानै दं। जेब्ला नोंथाङा बे टकेन नाम्बारा जेनेरेट जागोन, अब्ला बे फैसाया हाबगोन। जुदि एनएसपिआ एबा एजेन्टआ जेबो रेसपन्स होआबा, माने जेबो बिनि सायाव जेबो एक्सन एबा रेसपन्स खालामाबा, नोंथांनि पेमेन्ट फाइला रिजेक्ट जागोन। नोंथांमोना बेयाव नुखादों ने, आं नोंथांमोननो डिसप्लेआव होखादों। जुदि नोंथांमोननि एनएसपि माने बिनि एजेन्सिया जेबो रेसपन्स खालामाबा, नोंथांनि पेमेन्ट फाइला अट'मेटिक रिजेक्ट जागोन। बेयाव नोंथांमोना डिसप्लेआव नुखादों, बेबायदि सिखारगोन पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि, बेबायदि सिखारगोन। बिदि सिखारदोंबाबो नोंथांमोना जेबो घाबरायनो नाङा। अट'मेटिक नोंथांनि पेमेन्टआ आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सि जाफिनगोन। नोंथांमोना बे गाहायाव नुगोन, गाहायाव मोनसे पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बेबायदि नुगोन। आरो नोंथाङा जुदि जेबो रेसपन्स होआबा बेबायदि रिजेक्ट देखायगोन। आरो बिनि उनाव अट'मेटिक गावसोरनो मोनसे पेमेन्ट प्रसेसिं जाफिनखागोन। बेबायदिनो आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सि जेब्ला हाबगोन अब्ला साक्सेस जाखागोन। बेखौ गोबां मानसियानो माब्ला हाबगोन होननानै बुंबाय थायो। नोंथांमोना टकेन नाम्बार जेनेरेट जाबासो बे फैसाया हाबगोन। टकेन नाम्बार जेनेरेट जानायनि सप्तासे नङाबा मास मोनसे उनावनो बे फैसाया हाबगोन। जुदि नोंथांमोना दासिमबो टकेन नाम्बार जेनेरेट जायाखैबा, बियो अट'मेटिक टकेन नाम्बार जेनेरेट जाखागोन। बेखौ बोरै नायो आं नोंथांमोननो खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना एनएसपिनि अफिसियेल वेबसाइटआव बेखौ नायनांगोन। बोरैहाय नायो आं नोंथांमोननो खोन्थाना होनि।
बियो NSP नि अफिसियेल वेबसाइट नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि वेबसाइट नोंथांमोना बे वेबसाइटखौ बयबो मोनथिखागौ नोंथांमोना बे वेबसाइटआवनो एप्लाइ खालामखादोंमोन आरो नोंथांमोना टकेन नम्बर जेनेरेट जागोन ना जायाखै नोंथांमोना बे वेबसाइटआवनो नायफिननांगोन आं दाख्लै मोनसे भिडिअ खालामदोंमोन सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिपनि सोमोन्दै जायफोर फरायसाफोरा सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैबा डिटेल्सै नायनो हागोन आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होखागोन सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिपखौ बानायबा नोंथांमोना स्टेट लेभेलनि स्कलारशिपखौ मोननाय नङा जायफोर फरायसाफोरा सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिपआव थांनाय 2019 आरो 20 आव एप्लाइ खालामदोंमोन आरो बिथांमोना फैसाखौ मोनखांबाय बिथांमोना रिनिउवेल खालामनानै लानो हासिगोन जेरै माइनरिटि स्कलारशिप ST फोरनि स्कलारशिप सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिप गोबां दङ नोंथांमोना बेयाव नुखादों सेन्ट्रेल स्किम होनाय बेयाव गासिबो नुनाय लिस्टफोरानो बियो सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिप गोजा नोंथांमोना सोरबाफोर बानायनो गोसोबा नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हासिगोन दानिया जों टकेन नाम्बार जोंनि आसामनि ST स्कलारशिपनि फैसा हाबनांगौ दङ टकेन नाम्बार जेनेरेट जागोन ना जायाखै बेखौ बोरै नायो आं नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोना बेयाव नुदों गोजौआव लगइन नुदों बे लगइनआव नोंथांमोना क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुदों नै प्रेस 2019 and 20 आव क्लिक खालामनांगोन जुदि नोंथांमोना प्रेस 2020 and 21 आव होयोबा नोंथांमोना जानाय नङा नोंथांमोना 2019 and 20 आव क्लिक खालाम आरो जायफोर फरायसाफोरा रिनिउवेल बानायदोंमोन साप'ज हमनानै ला नोंथाङा दा BA 3rd सेमेस्टार आरो 4th सेमेस्टाराव फरायोमोन आरो नोंथाङा BA फार्स्ट इयारनिखौ मोनखांबाय अब्ला नोंथाङा रिनिउवेल खालामफिनदोंमोनबा नोंथाङा रिनिउवेल 2019 and 20 आव क्लिक खालामनानै नोंथांनि एप्लिकेसन स्टेटासखौ नायनांगोन दानिया नोंथांमोना बेयाव प्रेसनिखौ नायनोसै आं थांनाय बोसोरावसो बानायदोंमोन बेयाव प्रेस एप्लिकेसन होदो 2019 and 20 आव क्लिक खालामदो क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि लडिं जागोन लडिं जानायनि उनाव बेबायदि एन्टारफेस फैगोन एन्टारफेस फैनायनि उनाव नोंथाङा बेयाव नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ होनांगोन नोंथाङा जेखौ एप्लाइ खालामनायाव एप्लिकेसन आइडि मोन्दोंमोन नोंथाङा बेखौ बेयाव होनांगोन आरो बेयाव नोंथाङा जेखौ एप्लाइ खालामनायाव पासवर्ड दोन्दोंमोन नोंथाङा बे पासवर्डखौ होनांगोन जुदि नोंथांमोना बायचान्सआव नोंथांनि एप्लिकेसन आइडि आरो पासवर्डखौ बावबायबा नोंथांमोना बे गाहायाव नुनाय फरगट एप्लिकेसन आइडियाव क्लिक खालाम आरो जुदि एप्लिकेसन आइडिखौ बावबायबा जुदि नोंथाङा पासवर्डखौ बावबायबा नोंथांमोना बे फरगट पासवर्डआव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनाव जेखौ नोंथाङा NSP नि स्कलारशिप बानायनायाव मबाइल नाम्बार होदोंमोन बेयाव नोंथांनि पासवर्डआ थांखागोन एबा नोंथाङा एप्लिकेसनखौ बावबायबा एप्लिकेसन आइडिखौ फरगट होयोबा नोंथांनाव थांखागोन दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ होदो एप्लिकेसन आइडिखौ नोंथाङा गोसोआव थाखानांगोन आरो नोंथांनि पासवर्डखौ गोसोआव थाथारनांगोन मानोना बेखौ रिनिउवेल खालामनायाव नांफिनगोन रिनिउवेल खालामालासिनो नोंथाङा फ्रेस गोदान स्कलारशिप बानायफिनोबा नोंथाङा मोननाय नङा ओंखायनो नोंथाङा रिनिउवेल खालामनायाव बे एप्लिकेसन आइडि आरो पासवर्डखौ होनानै नोंथाङा लगइन खालामनांगोन बेनिखायनो नोंथांमोना नोंथांनि एप्लिकेसन आरो पासवर्डखौ गोसोआव लानाया मोजां दानिया नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ होदो आरो बिनि उनाव नोंथाङा पासवर्डखौ होदो बिनि उनाव नोंथाङा बेयाव जा केपचार नुदों बेखौ नोंथाङा केपचारखौ होनानै बेयाव लगइनआव क्लिक खालामदो बे केपचारखौ जाबायदि नुदों बेयाव नोंथाङा क्लिक होनानै बेयाव जा नुदों बेयाव केपचारखौ टाइप खालामनानै बे लगइनआव क्लिक खालामदो आं नोंथांमोननो लगइन खालामग्रोनि आंनिखौ एप्लिकेसन आइडि आरो पासवर्डखौ होखांनायनि उनाव नोंथांमोना लगइन होनाय लोगो लोगो बेबायदि एन्टारफेस फैनाय नुनो मोनखागोन नोंथांमोना नोंथांनि स्कुल आरो कलेज लेभेलाव नोंथांनि एप्लिकेसना भेरिफाइड जाबाय आरो नोंथांनि एप्लिकेसना स्टेट लेभेलावबो भेरिफाइड जाबाय आरो नोंथांनि आधार कार्ड होखायाखैमोन आङो बेयाव नोंखायनो आधार कार्डखौ नुवाखै बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्सआबो मिलायबाय नोंथाङा आरो स्कलारशिप मेरिट लिस्टआवबो सेलेक्ट जाबाय बेयाव येस नुखाबाय नोंथांमोना दानिया बेयाव नैबाहाय नुदों नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्ट प्रसेस फ्रम NSP टु PFMS नुदों नोंथांमोना बेयाव येस नुदों बेयाव नोंथांमोना आरो लोगोसे बेयाव नुबावदों नोंथांमोना टकेन PFMS टकेन नं बेयाव नान जानानै दं बेयाव नोंथांमोना स्कलारशिप हाबनोसैबा 1 उइकनि सिगांनो सप्तासे सिगां नङाबा मास मोनसे सिगांनो बेयाव टकेन नम्बर जेनेरेट जाखागोन अब्लासो नोंथांनाव स्कलारशिपआ हाबगोन जुदि नोंथांनाव टकेन नम्बर जेनेरेट जायाखैबा नोंथांनाव स्कलारशिपआ हाबनाय नङा जायोबा बयनावबो बे टकेन नम्बरा जेनेरेट जाखागोन सोरबा सासेनावल' जेनेरेट जानाय नङा बयनावबो जेनेरेट जाखागोन जेब्ला जेनेरेट जागोन अब्लानो बे स्कलारशिपआ हाबगोन बेयाव नोंथांमोना डिसप्लेयाव नुखादों आं डिसप्लेयाव नोंथांमोननो खोन्थानो हाखादों टकेन नाम्बारा बेबायदि जेनेरेट जागोन बेबायदि जेनेरेट जानायनि उनाव नोंथांमोनाव 1 उइकनि गेजेरावनो नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबगोन जुदि सोरनियाबाफोर बेंकआ एफा एनै KYC होनांगौ दंबा नोंथांमोननि बेंकफ्रा बायचान्सआव ब्लक जानानै दंबा नोंथांमोनहा एकाउन्टखौ थिक खालामखानानै लाबानो जाबाय बेयाव जेब्लानो PFMS निफ्राय टकेन नम्बर जेनेरेट जागोन अब्लानो नोंथांनाव बे स्कलारशिपआ हाबगोन बेजों लोगोसे जायफोरनि एप्लिकेसना मिस्टेक एबा मेरिट लिस्टआव रिजेक्ट जाबाय
रिजेक्ट जायासै बेफोराव नोंथांमोना स्टेट नोडाल अफिसाराव थांनानै रिपर्ट हैनो हागोन नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बारा मिस्टेक जादोंमोनबा एबा नोंथाङा सेलेक्ट जायासैबा नोंथांमोना स्टेट नोडाल अफिसाराव थांनानै बेखौ नोंथांमोना खोन्थाहैनो हागोन जेब्लानो हाबगोन टकेन नम्बर जेनेरेट जाखागोन 1 उइकनि सिगां बयनावबो समान हाबगोन बेखौ बुल पस्टिंजोंसो सोखायो सोरबा सासेनावल' हाबग्रा एबा ABCD आखरजों सोआ नोंथाङा मोनहा हाबोबा सानसेनो बयनाबो ज' हाबखागोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय टकेन नम्बरखौ जेनेरेट खालामनो थाखाय नोंथांमोना जेबो खालामनाङा अट'मेटिक बेखौ एजेन्टआनो जेनेरेट खालामना होखागोन बेयाव जेनेरेट जानाय लोगो लोगो बे फैसाया 1 उइकनि गेजेराव हाबगोन जुदि 1 उइकनि गेजेराव टकेन नम्बर जेनेरेट जानायनि उनावबो 1 मान्थनि गेजेराव हाबाबा नोंथांनि टकेन नम्बरा एक्सपायार जागोन एक्सपायार जाखांनायनि उनाव अट'मेटिक बेयाव मोनसे टकेन नम्बर जेनेरेट जाफिनबावगोन अब्लानो नोंथांनाव फैसाया हाबगोन जुदि एक्सपायार जायाबा फार्स्टआवनो हाबगोन आरो नोंथांमोना नोंथांनि बेंक एकाउन्टआव नोंथांनि फैसाखौ मोनगोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामदो हायोबा लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो आरो चेनेलाव गोनोबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव बयखौबो लोगो मोनगोन थेंक इउ